मानसिफोरखौसो बुंनाय खोनायोमोन जे one-sided love is the best. There is a weird pleasure in loving someone who doesn't love you. जेराव सोरनोबा सम होनांगौ ना सोरखौबा मोननानै खोमानांगोननि गिनाय। नंगौ, जेब्लासो जों बेजों सिरियास जाया ओरैनो सम बेनि बागै साननानैनो गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनो। आरो फार्स्ट आंबो बिदिनो सानदोंमोन, बाट आं एडिक्टेड जाबाय। जायखौ आं जिउआव माब्लाबाबो मोनखाया होनना मिथियाखौ बेखौ लानानैनो गोबां सिमां, एक्सपेक्टेशन, इमेजिनेशन, इभेन आंथ' बेखौबो मिथियादि बे आंखौ मा सानो। सान-हर बेखौ फेसबुक, वाट्सएपआव चेक खालामनायनि अनगा जेबो खामानियानो गैला। रायज्लायगौबा साननानै बेखौ मेसेज खालामो, बाट बे आंनि मेसेजखौ इगनर खालामो। आं बिनि मेसेजनि रिप्लाइ नायनानै सम बारहोयो, नाथाय बियो गाव हास्थायनायजोंसो। आं 100% होयो, बाट बेनिफ्राय आं 1%बो मोनफिना। एसेबां इगनर खालामजायो, इभेन बेहा बयफ्रेन्ड दंखायो होननाबो मिथिगौ, थेवबो गोसोआनो मानिया।